त्रिपुरा हासिराव केरंनि नायकल मुरंनि मुंसाबो करे अबहाय केन खरकनै टियासारनि शेंक्राग रक बुथारजांमानि रकनो तैबो कुचुं नायकल थाइरंनि चेरे नायकल मुंतै आसामु सित्रा खलायमा रक गदाल जक्तनायनो रकमै सातो मुरुनानि बागैबो तैबो केबां खलाय केरं रक नामजांनायनि बागै हासिनि केरंनि नायकल मुरंनि तैबो शेष नामजांनायनि बागैबो दामचिनिनि बागैबो त्रिपुरा रक बन्दक रिमानि पातालकन्ना जमातियानि नायकल नाय त्रिपुरा पिपल्स फ्रन्ट आसामनि फुंगो तेलेमुरानि त्रिशाबारि मालखुंगलक बाथाखैनि आमचाय रक तै बरबुरा आमचाय रकनि बिसिंति नुकजागै तंमाबा आबहाय केन तै कायसा बरंनि नायकल थाइरगबो टिपिएफ नि बदलनि बिसिंति सामुं खलायनाय रक लामा रक आसुलायमानि तेलेमुरा बखास्टिनि नायमोथां बाहिनी सामुं खलायनाय सुनासुरान जमातियानि नायकल मुंबाय नायमोथां बाहिनी त्रिपुरा स्टेट राइफल तै अपनि लगियोबो गुबुननि नायकल थाइरंनि शेंक्राग रक त्रिशाबारि रेल स्टेशन तै शालका कामि रक फाइसकबायमानि तै खाकजा फासिंगो चम्पकनगर आउटपोस्ट रंनि सिमिबो नायमोथां बाहिनी तै त्रिपुरा स्टेट राइफलनि शेंक्राग रक फाइमानि नुकजाखा शालका कामिओ फुलिया रंनि थाइरग तेलेमुरा थानायनि नायमोथां बाहिनी रंनि बिसिंतिबो टिपिएफ बदलनि खरनै खरकथामनि सामुं खलायनाय रकनो कासुय तेलेमुरा टाउन हलग बरनि टाउन रंनि बिसिंतिबो तलाङै थांमानि आबनि हलो तै खरनै खरकथाम सामुं खलायनाय रकनो शालका कामिओ तलाङै थांमाबाय राजा खबरनि नायकल थाइरंनि बिसिङाव लाहार कतरकनि कासुनाय नायमावा नायमोथां बाहिनी बरकनो आरनि नरि रेखा त्रिशाबारि मालखुंगलक बाथाखै आमचायनि सिमि खरक चिनै चोलाते खरक ताम्बुरैनो रमखा तेलेमुरा टाउन हलनि नायकल थाइनि आरो नामजागो तलाङै थांगा बरकनो बियो रिपोर्ट चैनल दिन्दा।